सरकारनि आरोग्य निधि होननाय मोनसे बेनाव माने मा होनो स्किम दङ जे जोंनि माखासे लोमजानाय साजानाय बेमार आजाराव गोलैनाय मानसिफोरखौ सहाय खालामनायनि थाखाय गतिके जोंनि पानेरि समष्टियाव आरो दानि गोदान भेरगाव समष्टियाव जोङो जिखिनि रायजोफोरनि एप्लिकेसन मोन्दोंमोन बेमार आजार जानायफोरनि बेखौ लानानै चिफ मिनिस्टारनिफ्राय जोङो नागिरदोंमोन आरो बेखौ चिफ मिनिस्टारा जोंनो दा हरदों लास्ट 27 लाख रांनि फ्राय माने 800निबो बांसिन सुबुं बिसोरनो दा रानगासिनो दङ आरो बे बोसोराव 1 कोटिनिबो बांसिन जोङो बिदि लोमजानाय साजानाय मानसिनो जों लाबोनानै होफैबाय जोंनि समष्टियाव आरो मिजिं थिदों बेखिनि जि मोनसे सहाय मोन्दों माने बेमार लायै बेमार केन्सारफोरनो जोङो 25,000 बेबायदि सोरनोबा 30,000 आरो सोरनोबा जोङो बायदिसिना बेमाराव 20,000 आरो माखासे माने बेमारफ्राव बिदिनो 5,000 10,000निबो माने गासै जि रोखोम बे रोखोमखौ लानानै खालामनाय जायो बे मथे जों बेखौ मावनानै होगासिनो दङ आरो जि जिएमसि गुवाहाटियाव बेवहायबो जोंनि समष्टिनिफ्राय जोङो मानसि सासे आङो लाखिनानै दोनदों आरो गासै समष्टिनि जायखिजाया मानसियानो जिएमसिसिम सौहैब्लानो बेखौ गासिबखौबो मावनानै होनाय जायो मा खालामनांगौ बे बेबस्थाखौ खालामनानै होनाय जायो गतिके बेबायदि दा पानेरि समष्टि बा दा भेरगाव समष्टिनि थाखाय बेफोर हाबाफारिखौ लानानै जेसे हागौ रायजो राजाफोरखौ मदद खालामबाय थानाय जादों नोंथां समष्टियाव नोंथां गोबां बेबायदि मोजां मोजां हाबाफारि मावदोंमोन गोबां समष्टि दङ गोबां रायजो राजाफोर बेफोरबायदि मिथिया बा मोननोबो थाङा गोबां दुखु मोननानै थायो बेफोरबायदि इनिसियेटिभखौ सोर लानांगौ बुङो सार ना एमएलए आनो लानांगोन बेखौ एमएलए आ मोनसिगौ आरो एमएलए आनो रायजोनि थान्दै नालाय आंनि बाथ्राया जाहैबाय आं जिहेतु बे रायजो राजानि थान्दै ओंखायनो थाखानाय स्किमफोरखौ माबोरै रायजोनो होनो हानो मोनसेया जाहैबाय स्किम गैयाब्लाबो रायजो राजानि जुदि माबाफोर जेंना जादोंब्ला बेखौ माबोरै सुस्रांनो बेखौ आंनो नागिरनांगोन आरो बेखौ लानानै चिफ मिनिस्टार बिटिसिनि सोरबा चिफ बा इएम बिसोरजोंबो रायलायनांगोन आरो सम सम आं बेबायदि रायलायनानै जेसे हागौ आङो जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनो नाजायो मानो होननानै बुङोब्ला बियो आंनि बिबान आरो आंखौ रायजो राजाया गावसिनि थान्दै महरै भट होनानै देरहाहोदों ओंखायनो जोंहा माखासे माने सरकारनि आखायाव बायदिसिना बिथांखि दं आरो बे बिथांखिफोरखौ जोङो नागिरनानै रायजो राजाफोरनि बबे जेंनायाव बेजों मदद खालामनो हायो बेखौ जोङो खालामलांनो हायो दा जों बेबायदिनो बायदिसिना हाबाफारिखौ लानानै मावगासिनो दङ मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन